गिबियावनो बयनिसिमबो फिन खेबसे गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। रायजोफोर, नैबे समाव आङो फिन खेबसे आङो फैफिनबावबाय थ' समायाब्लाबो जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नायलांनो हागोन। आरो दिनै आङो बेबायदि आपडेट्स आङो लानानै फैनाय जायाखै, खालि जास्ट आङो PM किसाननि थाखाय फंनैसो बुंलांगोन लास्टावहाय। थ' आं दिनै नैबे भिडिअखौ ब्लग हिसाबै लानानै फैनाय जादों। थ' एक्सुवेलि आङो बिदेशआव दङ आरो माब्लासिम थानाय जायो बर्थमान दा जेबो गेरेन्थि गैथ'वा। नाथाय बिदेशआव गोबां स्ट्रागल जायो, स' बिनि थाखायनो माब्लाबा माने गोनो गोथो जालायलाङो आरोना। थ' फैसाखौलाय मावनो हायोब्ला जेबो टेनसन गैया आरोना फैसानि। थ' मावनो हायोब्ला मोनखायो, खामानियाबो जागासिनो रानिं। दा बेबायदि प्राइभेट जबफोराव आरो बेसेबां हाबनानै ना थाबाय थानो एथबां इजि नङा। दिनै फेमिलि नागारनानै, न'खर नागारनानै ना थ' गोजानाव थानाया एथबां इजि नङा लोगोफोर। बिराद खस्थ' जायो, हारसिं संनाय, हारसिं जानाय ना थ' जि जोम सुनाय, लंपेन्टनिफ्राय गस्लानिफ्राय जि न' गोबां खस्थ' जायो। थ' आरो डिउटियाव थानाय ना। दा जियानो हक आङो माने एसेबां थाबैनो थांनाय नङा आरोना, खमैबो बेबायदिनो 2025आ जोबफ्रामहैनो हागौ, सेस्था खालामनोसै। आरो 2025निफ्राय थ' आङो बिदेशआव आरो फैगोन ना फैला बिनि जेबो गेरेन्थि गैला आरोना। थ' स्ट्रागल जायो, बिनि थाखायनो आं एसे नागारनो सानबाय लोगोफोर। बिराद खस्थ' मा बुंनो। थ' लाइफआ बिदिनोसै बेकार। थ' जायगायावनो थानानै बायदिसिना फिसा फिसौबाबो खेथि बाथिफोरखौनो मावनोसै आरोना। थ' माथो खालामबावनो, हालिया मोनो माथो। दा जियानो हक आङो नोंथांमोननो एसे क्लिप्स दिन्थिखागोन, आङो होलांगोन। आङो दा सिखारबाय आरो ब्रेकफास्टनि थाखाय लाहार फाहार खालामलायबाय। जानोसैलाय आरो एसे दाना पाति ना। मोनबाय मोनबायलै। थ' माथो बुंबावनो, जिबना बिदिनोसै। आङो बारा बुंबाय थानो सानाखै। दिनै आङो बेबायदि जेबो आपडेट्स लानानै फैनाय जायाखै आरोना। थ' बाराबो खामायनो हाया बाहेरायावहाय, बिदिनो खालि 10,000सो थायो आरोना। थ' मासावहाय न'आव थायोब्लाथ' बे 10,000खौबो मोना। दा जियानो हक 10,000नि थाखायनो गोबां खस्थ' खालामनो नांगौ जायो। आरो जों बांद्राय खस्थ'खौ हाखाया, जेनेबा बेबायदिनो बिल्डिंफोराव बायदिसिनाफोराव मावोबाथ' जों मासावनो गोबां मोनो। नाथाय बेबायदिखौ जोङो हाया आरो देहाया थैखायो आरोना। थ' आं बेनि थाखायनो बांद्राय बेबायदि खस्थ'खौ मावनाय जायाखै आरो। दा जियानो हक लोगोफोर, भिडिअखौ एसे शेयार खालामदो, मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। मा खालामबावनो, बेकार। थ' माब्लासिम गावनि आथिङाव गसंनो हागोन आरो समासो खिन्थासिगोन आरोना। एक्सुवेलि मोनसे एक्सपिरियेन्स जोङो सोलोंनो हायो। जोङो जुदि उन्दैनिफ्रायनो मोजाङै जोङो शिक्षा दिक्षा लाबोनो हायाबा, मोजां नलेज, मोजां गियान जुदि जोङो लाबोनो हायाबा, जोङो फरायनो हायाब्ला जोङो सहस नङा मानसि जानाया। थ' जोङो दिनै मोनसे रोखोमनि बिजनेसखौ मावोबाबो बियो सोलिया। जोङो खालि बेटारि रिक्साखौल' बायनानै सालायबाय थाबा जानाय नङाथ' ना। थ' दस्रा खामानिबो जोङो मावनांगोन। बयबो खेथिखौनो मावजोबोब्लाबो बेयावबो जानाय नङा। जानला मोनला खेथिखौ मावोब्लाबो सोलिनाय नङा, जेराव बिनि हाथाय गैया, बिनि मार्केट गैया बायदिसिना ना। दा जोङो बेखायनो उन्दैनिफ्रायनो जुदि फरायनो हायाब्ला जोङो बिमा बिफानि हटेलाव जानायखौ गारनांगौ उन्दैनिफ्रायनो। नङाब्ला जोङो एसे उनावहाय फस्थायनो गोनां जायो, जेब्ला गाव न'खर दागोन, गाव बेबायदिनो हिन्जाव लागोन, हाबा खालामगोन बायदिसिना ना। संसार जानायनि उनावहाय
ओरैबायदि स्ट्रागोला सफैयो आरो थाइसेल' उदै जायाना थाइनै थाइथाम उदै जालांगोन। थ' नोङो बेखौ सालायलांनांगौआ एथ'बां इजि नङा, गोबां खस्थ' जायो। थ' मा खालामनो, जायगायावबो जेबो मोनला, दिनै आंखालानो आंखाल ना। थ' बिदिब्ला लोगोफोर, जोङो बेखायनो जुदि फरायनो हायाब्ला उन्दैनिफ्रायनो खस्थ' खालामनांगौ। जोङो मोनसे समावहाय बेबायदिनो बिमा बिफानि हटेलाव जाबोयोब्ला मा जायो मिथिबायना, जोङो हालावबो थाङा मैयावबो थाङा बेबायदि जायो। थ' जोङो दिनै दा आंबो बेबायदि अबस्थायावनो गोलैनानै दं, बेखायनो बांद्राय माने सहायनो हाया जायो आरोना। थ' आंल' नङा, गोबाङानो बिदि जायो। दा जियानो हक, जोङो हायोब्ला मोजाङै फरायनांगौ आरो हायाब्ला जोङो उन्दैयावनो खस्थ' खालामनो सोलोंनांगौ आरोना। थ' जियानो हक लोगोफोर, बारा गोबाव आंबो थानाय जानाय नङा। थ' बिदेशआवहाय खामानिया मोजां, नाथाय फैसाया एसे खम आरोना। थ' बिनि थाखायनो थेवबो जिखिनिखौ हायो आङो बेखौ सेस्था खालामगोन। 2025खौ फोजोबनो थाखाय बेहायनो सेस्था खालामगोन आरोना। थ' एसे संबाय आरो जानोसै, ओमफ्राय डिउटियाव थांनोसैलाय आरोना। थ' जोंहा आङो लास्टावहाय नैबे PM किसाननि आपडेट्सखौ बुंलांनो सानदों फंनैसो। थ' गासैबो इएस जाजोबनानै दं, माने FTO प्रसिडा इएस जानानै दङ, नाथाय दासिमबो हाबाखै आरो एप्रुभेल बेबायदि फैयाखै दै, जेबो आपडेट्स गैया दिनैसिम। थ' नेक्स्ट मान्थआवसो बियो माने हाबसिगोन बायदि मोनदों आरोना। थ' आङो आपडेट्स फैयोबा लानानै फैगोन। नोंथांमोना वेबसाइटआव डाइरेक्ट थांनानै चेक खालामनानै लाब्लाबो बेवहाय मोनखायो। FTO प्रसिडाल' इएस जानानै दं, नाथाय फैसाया दासिमबो बेबायदि हाबाखै आरोना। आं एसे क्लिप्सआवहाय होनानै होगोन। थ' बिदिबा आङो बारा गोलाव खालामला, दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय बाय।